आदाखौहाय मारै थग्रोन नाम दोनखो जेनेबा आरो बाजैयानो गाबज्रिजेनदोंमोन नामा मारै मारै थग्रोन नाम थाखो बेना मानसियानो मोगथां थग्रोन बाग्रोन नालाय ओंखायनो थग्रोन होननानै नाम दोनदों खनजिथाया माने थग्रोन होनना बुंबाय थायो बेनो जाहैबाय मेन खोथाया जाहैबाय जाय मानसिया खामाय मोनसेखौहाय मोजाङै मावनो रोङा बे खामायखौ जोङो मोद्ला मोद्लि दसेनो सुफुंना होयो जों आदा थग्रोन बाजै खनजिथाखौ माबायदि मोजां मोनो नों आं गोदो मोजां मोनोमोन आं दा एकदम गैथारला 100 आङो दा बेखौ 12% मोजां मोनो गोरबो खनायाव सोर दं निजिरा दं गैला नोङो हनै लांजासिगोन लोगोफोरजों नै माने आदा दैदेनमोनाव आलासि जाफैदोंमोन आरोना ओमफ्राय सोर सोरखौ लोगो मोनखो नै बाजै आदा थग्रोन हेल' गाइसमोन ओमफ्राय आबो खनजिथा नै ओंखाम जानायावसो भिडिअ खालामबाय आरोना ओंख्रिया नै नायना ना ओमफ्राय अमा ना बयलार अमा बयलार आं जानोसै ओमफ्राय सासे दंबावोमोन गुटखा मास्टार ओमफ्राय गुटखा मास्टारा बहा थांखो मिथिला बहाय थांखोथाय आदा एसे बे गुटखाखौ नागिरदों गुटखाखौ ओमफ्राय नै ओरैथिं आदा मामोनलाय आदा बाबुल बाबाल गोथाव दा आदा अल इन्डिया दाबा आदा थग्रोन बाजै खनजिथाखौ माबायदि मोजां मोनो नों आं गोदो मोजां मोनोमोन आं दा एकदम गैथारला 100 आङो दा बेखौ 12% मोजां मोनो नंगौ मा होनो मिथिबाय 88% खौ आं दाखौ मोजां मोना मालाय दैदेनखौसो मोजां मोनो बियो 88% खौ बेखौ मोजां मोनो बियो आंखौ खालि 12% मोजां मोनो बियो बे नानिखौ गोनां हंलाया माथो ओमफ्राय आदा दैदेनासो साबसिन नामा आदा दैदेनखौसो फसायोलै बियो मालाय नानेखा गैया दासो देरफुनाय सेंग्रा जों जाहैबाय गुन आदा बोसोर थांनाय 47 इयार्स जाबाय जोंना बहायलाय बोरैथो गावनाबो दासो 26 रानिं माथो जाबाय जायाखैनो 31 थांबाय बेबो मालाय सामफ्रामबो बे खावलायाव ओरै ओरैखौलाय नुलाथ' बिदिजोंलाय दा गैला साफा जाबायना माथो आंहा बोरायबाय बैसो जाबाय दारि सिनायखौनो दाय जायो नोङो दहाय मैया सिनलायबाय आङो ओरै होनलायबाय बेखौबो सेंग्रा गोरलै नोङो दासो गांसो नागिरना जाबाय दा दैज्लां बोथोर गांसां गैखाया बेसारा गांसालाय एसे बोरमाखायो आं बेखौ लोंसै मा होनो जौ फिनाय होनानै गोसोआव जाय मानसिया फंबाय बिराद इन्टारेस्ट औ इन्टारेस्टार मोजां मोनदों आङो औ आदाखौ लोगो मोननानै ओमफ्राय नोंलाय मा होनो आंलाय बिदिनोसै बर'नि फिसा जुमाय लोङो सिगारेट सोबो खदालबो जावो गारिबो सालायो हाजिराबो मावो ओमफ्राय रिल्सबो बानायो ब्लगबो बानायो जेरावबो गोरों आङो ओमफ्राय एनि टाइम बोरै रायज्लायनो हायो बिदि लेरनो औ बर'नि फिसा गोदो बिमाया दाउ खिथु जाहोदोंमोनदां अबारनो बेवहायनो आदाया रायज्लायनायखौ माबानानै मा होनो अबार मोननानै जानो खाबार जन नोंसोर दाख्लै बुंबाय जानाय समाव रायज्लायनो मोना ओमफ्राय बबा जाबाय आं दाख्लै दा बुंलायबा जानाय समाव भिडिअ खालामबाय नोंसोर आं रायज्लायखानांगौ उफाय गैया ओंखायनो बाहायबाय दिनै नैबे खुगाखौहाय मानिनांगोन मोजां मोनदों दा लोगो मोननानै थग्रोनखौ बुंना बेजों सानसेयैनो सोलायगोनदांलै मानसिया दे जादो दे औ दे आबौ औ बाजै जायो आबौबो जायो बाजैबो जायो जेबो नङा जायो दे बानलुआ जेरखम आलौवो जोंबो बिदिनो जोङो आयनाखौ आयनाजों सिफायनो हाया नै आयनाखौ लहाजोंसो सिफायो नोंना ओंखाम जानाया दाबो दाइलगा जोबा आरोना गोरबो खनायाव सोर दं निजिरा दं गैला नोङो हनै लांजासिगोन आदा दैदेननिखौसो ओरै लाबाय दिनै आङो 3 साखा स्करपिअजोंसो लागोन निजिराखौ बैलाय 3 साखा स्करपिअ दंखायो नाहरदो लागावबाय
बेटारि गारिजों ओमफ्राय जौ फिनायखौ रावबो मोनलोङाखै आरोना जाबाय बाहाय औ आदा जाबाय माबायदि जाखो ओंख्रि संनायफ्रालाय नों बाजै संनायफ्रा गोथाव बाजैनि संनाया जोङो मालायनि सिगाङाव देखाया बाजैनि जिरानि संनाया अके गोनांथि जाबाय देखायनांगौ आदा थग्रोनखौ लोगो मोननानै थग्रना जेरै मोगथाङावबो थग्रन ससियेल मिडियायावबो थग्रन बाग्रनखा मिथिबाय ओमफ्राय नोङो फ्रि फ्रि अखा मोसानांगौ अखा मोसागोन ना मोसाया रिल्स बानायना उन्दुबाबो जायो दे उन्दुदो हायोबा उन्दुबा दे जाखांनानै बै रायमना सेर सेर बेरायहैनो सानदोंमोन आं दा अखायानो डिस्टार्ब खालामना होबाय मोसाग्रा एक्टर एक्ट्रिसा अखाखौबो गिया बारहुंखाबो गिया अन्थाइबो गिया आंथ' गिया दे होमबालाय मोसादो दे आं मोसायो दे होमबालाय नेना थाबाय सोरबा गिदिर हिनजावफोर दंबा फै आंबो आयो नै बाजैमोनहा हायावसो जानांबाय सानैजों जा गोथाव जाखाबाय सानैजों हायावनो गोथाव जायो बिदि प्रिपारेट खुसियावसो गोथावसिन जायोना ओंखाम जानाया औ गोबावनि उनाव दिनैसो मोनजादोंना ओमफ्राय ब्रा नै आदा थुलुना मा नायबाय थाखो रिल्स बानायनो नागिरदों नै बाजैजों बाजैनि जिराजों रिल्स बानायनो मोनैनि गावखौथ' खावसेल' नुखाबाय नै बिराद इन्टारेस्टखा आरोना जोंना गुमै माबाया गुमैसो होनलायबाय आदा थुग्रोना बिराद इन्टारेस्टखा आरोना फुरा सानसेयावनो बदलायखागोन आरो जाय थाफायो इन्टारेस्ट फुरा मिनिनायनिफ्रायनो जानगाराव थानो रोंनाय नंखाया आरोखि ना बिदिनो थाफाबा इन्टारेस्टखा ना बाजै कुन्जिता गेसाव बेलासिनि बयखौबो बरा हरबाय आङो दिनै नायदो नै बावहाय दङ लोगोफोरजों दा नै बबे जायगायाव सफैखोथाय जोंना आदा थग्रोनमोनहा अबे लाबोखो खामानिखौ मावग्राया जोंसो दा ओरैनो ब्लग बानायगासिनो दङ थग्रोन बावरो थिंनाय जोंहा बाजैमोनहा औ दे औ र' आंबो एसे सोंनि आदानाव आदा नोंखौहाय माने बाजै कुन्जिताया माने थग्रोन होनना बुंबाय थायो बेनो जाहैबाय मेन खोथाया जाहैबाय जाय मानसिया खामाय मोनसेखौहाय मोजाङै मावनो रोङा बे खामायखौ जोङो मोदला मोदलि दसेनो सुफुंना होयो जों बेवहाय नांगौ हायै मानसियानो मावना होग्रा ओंखायनो थग्रोनथार बियो मालाय मावै बुस्थुखौ मावना होनो हाजोबो होननानै आंखौ नामखौ लास्टआव थग्रोनसो बे होननानै नाम दोनो आरोखि आंखौ बाजै कुन्जिता ओमफ्राय बिनि उनाव नै खोनाबाय निजोरा औवारि मोनाबो खोनाबाय नालाय बेबो आंखौ दा थग्रोन होनना बुङो आरो टटेलि दा गासिबो आंना ससियेल मिडियानि गेजेराव बयबो मिथिखाबाय आंनि नामा दा थग्रोन थाहैबाय खिन्थु आंनि अरिजिनेल नामा मृदुल बसुमतारिसो बेसो आरोखि आंनि अरिजिनेल नामा नायनो हागोन नोंसोरो आंनि फेसबुक पेजाव हाबनानैबो आंनि डिटेल्स माबाखौहाय जिमेल टिमेलावहाय बेनो आरोखि दा जाहैबाय औ थग्रोन गुन्दा हिनजावखौ खुदुमालाय आं खिन्थु खोनाबाय लोगोफोर मारै मोसायो आं रिल्स लायो हिनजावफोरजोंहाय एसे इन्टारेस्टआवहाय ओरैनो माने बयनाबो भिउसफ्रा खारथों आंथ' भाइरेल जाखानायखा मानसिखा नालाय जाफ्लांबाय आंबो बोरै जाखो आंबो मिथियामोन आदाखौ फसायग्रा क्रास होननानै लाग्रा मेरला दंलै आयौ बेखौथ' बुंनाङा दा बेफोरबायदि सोरबा हिनजावफोर फन हरबा आंना हिनजावा टेलिफनखौ सिन्थाय एखमबा गान्दु सिङाव माइरं सिङावसो सोनानै दोनखोमायो आंबो सालु आंनावबो मबाइला गंथाम दंखायो मोनथाम दंखायो नालाय आंनावहाय मबाइला साला सिमाथ' दानि जुगाव डेन्जारसो लगिन खालामनानै जायो मबाइलावहाय गावनि फेसबुक पेजआ आं बे मा फात्ता मोनो दानि जुगनि हिनजावफ्रालाय जोंबो थग्रोनसो फोरोंजोबगोन आं रोङाबा बुंदोंमोन आंनाव एसे कल खालाम मेसेन्जारफ्राव स्रोदनो हिनजावफोर गैयि समाव होमबा खोन्थाजोबगोन आं माबादि सलायनांगौ दानि जुगाव सेंग्राफोरखौ फोरोङाखै आं खिन्थु बोरायखौसो फोरोंदों हिनजाव गोनांफोरखौसो फोरोंदों आङो हिनजाव लाखांनायफोरखौसो होनबा सेंग्राफ्राथ' मिथिखागौ दानि जुगाव सोरबा होननानै बेनो मेन खोथाया दे जाबाय ओमफ्राय नै बाजैमोनहा सफैबाय जोंना बाजै कुन्जितानि फिसाला मा नाम मोनलाय नोंना आजा थान्दोब बसुमतारी थान्दोब बसुमतारी आदसा मा क्लास फरायगासिनो 3आवहाय आदसा दे मोजाङै फराय ओमफ्राय सासेयालाय दादा ना फंबाय जायो दादाना मा नाम मनजय बसुमतारी आदसा दे नोंसिनाव बेरायहैनांगौ दे लाङा बेरायनो लांगोन ना लाङा
लाङो आदसा बिनिफ्राय जोंहा नै आदा दैदेननि फिसाजो मा नाम नानिना प्रिति ओमफ्राय औवारि प्रिति औवारि नानिया बेसेबां क्लास फरायगासिनो क्लास 2 आव स्कुलनि नामा केमेरायाव नाय स्कुलनि नामिया जिखुनु जाया दे जेबो नङा नानिया दा बेसेबां इयार जाखो खय बोसोर जाखो मिथिला ओमफ्राय नै जिखुनु जाया दै मा रायलायखोसाय बिसोर गुदखा मा रायलायखो माने जोंहा आदा दैदेन औवारिनि हिन्जावा नैबे आदा थब्लंनि हिन्जाव जाहैदों ओमफ्राय आदा दैदेननि हिन्जावा नैबे बाजै खनजिता जाहैदों आरो सिंजों मा खाहानि आदसा बाजै बे आदाखौहाय मारै थग्रोन नाम दोनखो जेनेबा आरो बाजैयानो गाबज्रिजेनदोंमोन नामा मारै थग्रोन नाम थाखो बेना मानसियानो मोगथां थग्रोन बाग्रोन नालाय ओंखायनो थग्रोन होननानै नाम दोनदों नुवाखै नों आंखौ नाहरलाय लागा मागोना आब'आ दोनदों लागा दे बानायफिनलाय जायाखै आदा जों जेनेबा रिल्स बानायोबानो भिडिअ बानायोबानो गोजानाव थांना बानायहैलायलायनांगौ नामा जेनेबा फेमास जानोबा बेसो सैथो नङा ना नङा बे सैथो नङा रिल्सआ नोङो न'आवहायनो गावनि लांगोनायावनो आराम गोसो मथन बानायनो हायो लकेसनखौ नाङा जोंनो गुबुननि लकेसनखौ नाङा जाय मानसिया गावनि माबाखौ आखुखौ मोजां दिन्थिगोन न'आव थानानैनो रिल्स बानायगोन भिडिअ खालामगोन मा खालामगोन बयबो नायखायो बाहेरायाव बेरायनानै लालायनाङा दानि जुगावलाय मिथिखागौ जायगाखौ अबे जायगायाव माबायदि मिथिखायो बेखौ बेनो आरोखि नाङा बाहेरायावहाय दा नायदो जों दा दंफैयो कुसुगाव माबायाव आरायस' भारा ओमफ्राय दैयाबो थियानै ओमफ्राय आं नायदों थिया होननाय जायगायाथ' थियाथारमोन बियो दुब्लिया थियानै दै फैयो दैबो गैया थियाबो नङा समानसो समान थिया होननाय बुस्थुआ थियाथारनांगौसो ओरै सिदा जानांगौ आरोखि सिदा जानांगौ दा बेनो आरोखि बेनो दा जोंना खामानिया मा रिल्स बानायनोसै आंबो मोनथिया मारै लाबोखो आंथ' जेराव ट्रेननि खर'आ जेजों खारो आंबो खिबु थांबाय दा बर्थमान चलो होनबालाय आदा बाजै नोंहालाय रिल्स बानायला आंजों लाथ'ला नोना दा लागोन दे होनबालाय खेबलायगासिनो दं एक्टरा आदा थग्रोन एक्टरा रेडि 1 2 3 काट ससे थाथ'नायब्रा नै हाग्रा बारियाव लेवार बाबा मा जानांगौलै सेसखा आरोखि जोंहा नायग्रा जाहैबाय नायगासिनो लेवारफोर बाबा मा जानांगौ दे थैखाबायलै लागौ जोंना जेरावखि जाया रिल्स जाहैनो होमबा आदा जेरावबो जों जाहैबाय रिल्स मास्टार नामा वेदारा बरियाथ' नै क्या बिजि तोरा बिजि हमें बेबा हाबा जानोसै नै जोंहा गुदखा सालथाया नंगौना नङा जाखो बेसेबांसो दिन दंबावो दिना बोसोर आदा मास माने हाबानि फिक्स जाथ'वाखै थाखाबाय हाबायावहाय फुरा मारै होनदों सप्ता खनसे थाहैग्रोनांगौ होनदों नामा जोंहा सप्ता खनसे थाहैग्रोनांगौ ओरैसै आं केमेरामेनसो रावखौबो आंनि हाबायाव रावखौबो केमेरा खेबनो होआ भिडिअबो आगारनो होआ आंबो आगारा रावबो हाबानि उनावहाय जोबखांबा आलासियानो फैफिन नांगौ हिन्जावखौ देखायनो हागोन बिदि ओरैसै खेबनांगौ उफाय गैया ओमफ्राय एलकहल गैया एलकहल जेबो गैया लाना फै लोंनो गोसोबालाय माथो नै लोगोफोर मैदेर फैयोनो बे साइडजोंहाय ओंखायनो नै बाउन्डारि होबाय आरोना बेजोंहाय कारेन्ट सर्ट होजोबसिगोन
गोसोबानो नों बिथिया जाबाय दे जाबाय दे नै लागाव होबाय जों दा लागाव रिल्स बानायगासिनो थैबायलै जा रिल्स लानो हागौ जोंहा दहायनि केमेरा खेबनायाथ' दंफांनि दालाया सिन्थाय गालांजोबलायलायबाय फिसाय मालाय सेस बेफोरसो संसार बिदिसो गोसोलायनांगौ दा बिसि फिसाय डलार संसार आये डलार संसार नामा लोगोफोर मालायनो ओरैथिंबो रिल्स बानायदों आरो ओरैथिंबो रिल्स बानायदों आहा गैया आरोना अबसे सोलोंनानै लांनांसिगोन आरो न'आवहाय दा बेवहाय बानायथ'नो लाजियो आरो न'आवहाय हारसिं बानायहैबाय थानोसै आं जिखुनु जाया मोसौ खानाय मानाय अमा आदार होनाय बेफोराव बानायनो सोलोंहैनांसिगोन आरो बोरमा गाइखेर सेरनायाव रिल्स बानाय सोलोंहैनोसै आरो लोगोफोर दा जोंहा नै आब'मोनहा आदामोनहा रिल्स बानायखांबाय दा थांसिगोन आरो ना थांसै माबानाय 7था मथा मथि 7थायानो जाहैबाय दा जों नै थांसै आदा दैदेनमोनाव थांफिनसै नै जोंहा आदा थौग्रोमोनहा थांसिगोन आरो न'आवहाय बाजै कुन्जिता गाबोन बेरायहैनांगौ बाजै दे आदा गाबोन बेरायहैनांगौ दे ओरै जोंहा औ गुटखा सालथेजों ओमफ्राय नै ओरैथिं आदा थांजोबसै बयबो ना